बयखौबो बरायना लाबोनाय जाबाय लोगोफोर आंनि चेनेलाव लोगोफोर बयखौबो खुलुमनाय थाबाय लोगोफोर आंनि चेनेलाव आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ प्रेस खालामना दोनदो लोगोफोर बेफोरबायदिनो गोदान आपडेट लाबोबाय थागोन आं लोगोफोर दिनै कवाटि भिडिअ लेट्स गो लोगोफोर भिडिअखौ सुरु खालामसै ना मा होनो दे बाय पसंद आया लाइक करो पसंद नहीं आया तो खोनाबायना लोगोफोर खोनाबाय आजिखालि आंनि गोसोथोनाय गोसोथोयोब्ला साला सैमानिसै नुदोंना बेखौ नुदों लोगोफोर बिराद हारानि मानसिलै लोगोफोर नायलायखौ हाब साला नोङो सुवार साला नोंखौ दोखो बुगोन आं साला नों आंखौ बिदिसो होनदों साला मालासेयालै मालासेया नोंनि मोजां मोननायखौ साला आंलाय मालासेया नोंनि मोजां मोननायखौ खिन्थु आं हले नोंखौ गारनाय नङा दै होनबा खमलायबानोसो राजि दं आरो नोंनि बायदि बेफोरबायदि जानायखायनो बेखौ दमल' नङा नोंखौ आङो लामायाव मोनबा दोखो दामना हरनाय जेराव मोनो बेयावनो होखाबाय आं हले नोंखौ गारनाय नङालै आं हले मिथिबाय नोङो बिराद जामारबायलै सारा सुवार लाइक शेयर खालाम लोगोफोर बेबायदि मानसिखौ लाइक खालामनांगौ शेयर खालामनांगौलै सारा सुवादा जेरै आलु मारलै मानसिया एसे मा होनो लोगोफोर बे सारा सुवादा मा होननानै बुजायबावनांगौब्रा आंथ' बेखौ गोसोखौनो थोआखैमोन नाथाय बे आंखौ मानो गोसो थोदों होननानै बुंनांगौ फालाय सारा सुवादखौ मालाबा पार्टि लानानै दुमनांसिगोन बेखौ ना मा लोगोफोर नोंसोर एसे हेफाजाब होबानो जाबाय लोगोफोर नङाबा बियो आंखौ फासायनोसो नागिरदों बायदि मोनखाबाय आं अबसे खोथायानो गैया ना मा होनो लोगोफोर बुंलाय कमेन्टआव खिथाहरदो लोगोफोर एसे लोगोफोर आंनि चेनेलाव बोरैबा हाबसनफैयोबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक कमेन्ट शेयर खालामनो दाबाव लोगोफोर बेफोरबायदिनो गारियाबो लावबाय नालाय ब्रा लोगोफोर बेफोरबायदिनो मोजां कन्टेन्ट लाबोबाय थागोन आं लोगोफोर बाय पसंद आया लाइक करो पसंद नहीं आया तो टेस्ट चेंज करो